Hello, welcome to my YouTube channel Rajib and Piyush. आं नोंथांमोननो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै फैनो नागिरदों। अन्नानै नोंथांमोना जोबजासिम बे भिडिअखौ नायदो आरो जायफोरानोखि आंनि बे चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैना प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामनो हादो। नोंसोर गेलेनाया मा गेलेयोमोनलाय? दे आरो गेलेफिनदो नायनि एबाराव। Mana Pepsi loंनाय? नोंसोर स्कुलाव खुलियाखै होनबा? माखौ खुलिगोन स्कुलावलाय? माखौ खुलिगोन? माला खुलिगोनलै? मिथिया? बोरैनो फैलागोफोर भिडिअखौ नायनानै गोदोनि फिसा समनि रंजानाय नारें जुमब्राजों बल गेलेनाय बाथा गेलेनाय पिट्टु गेलेनाय सिउ होनानै होसोलायना खारलानाय हाखमालायनाय आरो मेजिक चेयार गेलेलायनाय एक्सप्रेस गेलेलायनाय बायदि बायदि खेला गेलेनायफोरखौ नोंथांमोना गोसो दंना आं हले गोसोखाङो बेसेबांबा गोजोननाय मोनोमोन जों उन्दै समाव गेलेनानै न'निफ्राय जेब्लानोखि स्कुलनिफ्राय फैयो स्कुलनिफ्राय स्कुल गखांनानै न'आव फैनाय लोगो लोगोनो जों ओंखाम जाखांनानै फिल्डआव खारलांबाय स्कुलनि फिल्डआव बा बहाबा बबे फोथाराव गेलेनानै बेफोरबायदि माखासे जों रंजानायखौ जों गोसोखांबा गोजोननाय मोनो आरो दुखु नाङो दायो माने दुखु नाङोब्ला जों बेफोरबायदि जेब्लानो उन्दै समाव जों गेलेदोंमोन रंजादोंमोन बेफोरखौ जोङो दिनै बेफोरबायदि जोङो रंजाफिनो दिनै सम गैला बा जोङो सम थाब्लाबो रंजानो गोसो गैला ग्लाब ग्लाब मिनि ग्लाबनो गोसो गैला लोगोफोरजों आड्डा मारिलायनानै रंजानाय बाजानाय बेफोरखौ जोङो दा लासैनो बावगारलांनो हमबाय दा बिदिया मानो जायोब्ला जेब्लानो जोङो मेच्युर जायो अब्लानो गावनि बागै जोङो साननो नाजायो गावनि जिउखौ बोरैहाय मोजां फारसे लांनो थाखाय हागोन बेफोरबायदि बाथ्राखौ जों सानो गावनि थांना थानायनि मोनसे मोजां राहा लामा नागिरनायनि आगानाव आरो जायफोरानोखि गामि न'खरनि आरो जायफोरानोखि न'खरनि बिगोमा जाहैबाय बिथांमोना न'खरखौ बाराय सालायनो माबायदि सालायब्ला जोङो डेभेलप खालामनो हागोन बेफोरबायदि माखासे बाथ्रा जोंनियाव जोंनि मेन्टेलि जोंनि साननायफोरा फैबाय थायो ओंखायनो जोङो बेफोरबायदि गोदोनि रंजानाय बाजानाय गोसो होसार होसार मिनिनाय बेफोरखौ जोङो गोमालाङो अट'मेटिकलिनो जों जेब्लाबो जों माब्लाबाफोर जुदि मिनि रंजानो नागिरब्ला नाथाय जोंनि रंजानायफोरा आद्रा आद्रा थायो येस मालायफोरखौ नुनानै जोङो रंजानो लुबैयो मोसानो लुबैयो नाथाय गोसोआ ससे दसेल' रंजायो खिन्थु दसेयानो जोंनिया गुबुन मोनसे टेनसनावसो थायो बेखायनो जोङो मेच्युर जानाय मानसिफोरा फुल्लि इन्जय खालामनो हाया फुल्लि रंजानो हाया जेरैबायदि नै बिथां गथ'मोना गावनि जायखिजाया जायगायानो जाया माथो न'आवनो थाया माथो बा गुबुन जायगायावनो थाङा माथो बिथांमोना गोसो होसारनानै रंजा खुसि रंजानो गेलेनो हायो गथ'फोरनि साननाय हनाय जोंनिया साफ रावबो मोनसा मोनसि साननाय गैया रावजोंबो नांज्लायनाय गैया दिनै नांज्लायदोंबा गाबोननो लोगो दिनै नोंनो जानायखौ जाखोब्ला गाबोननो रानज्लायनानै जागोन नाथाय जोंनि गोसोफोरा जेब्ला मेच्युर जायो जोंनि गोसोफोरा बिदि नङा जों सानफ्रोमबो सानो आं बेनिख्रुइ माब्ला दावगानो हासिगोन आं बेनिख्रुइ बांसिन माब्ला खामायनो हासिगोन बेफोरबायदि जों बाथ्राखौ सानो बेनि थाखायनो जोङो जोंनि जिउआव खस्थ' मोनबाय थायो बाखि जियानो जादोला रायजोफोर बिन्दास हगारनानै जेब्लानो रंजानाय सम मोनो जेब्लानो जायखिजाया आड्डा मोनो गोसो होसारनानै रंजायो यार लाइफआव रंजायाब्ला माला रंजाबावनो बिदिब्ला बाय